फुख्रियाव लोगोफोर नै जोंहा नाथुर नायनोसै आरो ना फुख्रियाव सेकदेन नायहैनो आरो ना थांनानै लोगोजों आंजों लोगो आंखौ थांनो लेंदों दा लोगोजों थांफाना नायनोसै आरो ना आरो नोंथांमोना इउटुबाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो फेसबुकाव नायदोंबा फेसबुकाव फल' खालामनानै लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो आरो ना नै आं दा रुमाव दं रुम खाथियाव दा लोगोआ इलायथो दंगासिनो नै लोगोआ नैबो जिरायनानै बिजों आं थांसै आरो ना थ' नायसै हेलौ लोगोफोर थांसै गामसा गानसैलै अखा हागासिनो दं दामानि गामसायाबो जाला गब्लंजोब्बाय बाला गोदानसो बायफिननांसै थ'थ' गाखोदो सेन्देल गाननांगौ ना गानाब्रा बेमार जाबा थैगोनसो आंजों जिरायसै नैबाव लोगोफोर आं नोंसो जावरा होद आं भिडिअ बानायग्रासो ब्रा दे गाखोबोदो आफा हिन्जाव मोनला नोङो सोर थांग्रोसै लोगोफोर नायग्रोनोसै नै फुख्रिया गिदिरानो ना लोगोफोर नै आसा लंपेन्ट गानबावनायसो नै जोंना मोनायाखै जोंथिं दाबो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना जों नाथुर देखायनो नोंथांमोननो आरो ना बेसे गिदिर जाखो ओइ बेसे गोबाव जाखो इयो नाथुरा मास मोनबेसे जाखोमोनलाय मास मोननै आराय मास जाबायमोन नामा गसंलायनो गसंलायबावनांगौ जों नायग्रोनोसै लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे नाथुरखौ नायलांबानो जाबाय आरो ना लोगोफोर माबायदि देरखो माखो देखायनोसै नोंथांमोन नायलायनांगौसो नै बाला आयै बिमाबो जाला नै नैखौ नांखानो आरो गोदोनाया साराव गोदोनाय नामा नै नाव सालायग्राया जोंना आफासो आयदै बोरै जाखो दे बोखो हाब बारगासिनो माथो नाथुरा नै 10 बिगा दं लोगोफोर बेयो फुख्रिया दे बोखोना हो हारसिं होयो बियो देरबाय नै नाथुरा मानसि बारदों नै ज्राव ज्रावनो नैलाय खालि दा दे देरहांबाय दे बनास 40टा फैनांगौ आफा 40टा फैखाबाय 40टा फैबा 10,000 नायलांग्रोनोसै लोगोफोर ना जों थांग्रोनोसै दा बैयाव देखायनोसैलाय ससे थांनानै दा बाव गैथ'ना गासै 10टा सेगनेट दं ना बाव 10टा दं लोगोफोर बाव सेगनेटा गासै दै दासो दुगैखांदों एसे खामानि मावदोंमोन गाइसमोन ना मा होनो मा मिनिबाय थायो ओमफ्राय मालाय भिडिअ बानायनायखौ दा मिनियो गोदाव सोरावसो मानसिया बार बारदों गाइसमोन बिराद बरिया खोलो खोलोनो ना नै सानाय नै दाबो नैबाव दंबावो नै सेगनेटआ दे आफा बोखो नै खालि नङा माथो बिलाय ना साफायनांगौ साफायनाला फटकबो साफायना होनांगौ लोगोफोर मालिकनो हरनांगौ आरो ना फटक साफायनानै बेसेबां खालि जादों बेसेबां मादों साफायसिगोन बियो आंना आफाया हिन्जाव मोनाखै फाग्लाया बोरायनानै दं आइफन हेला आइफना माबायदि सेकेन्डआनोसो खोमा ना साफायखांबाय आइफन 14 प्र मोनो बिसोरो लोगोफोर कारेन्ट बिलखौ खोन्थानांगौ मासाव टटेल 2.5 लाखसो फैयो कारेन्ट बिला खम मोनो माने मोनथियोब्रा आफा मोनथियो नामा नै जों दा जावलांगासिनो गाइसमोन नायग्रोजोबसै ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय ना कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट आरो सोरबाफोर नाथुर फुख्रियाव खामानि मावनो गोसो दंबा आरो ना लोगोफोर मावफैबानो जाबाय जोंनाव कन्टेक्ट खालाम लागायना हरगोन आं मेरला लोगोफोर दंखायो आंनि गाइसमोन आन्द्रायाव मावनाय नायग्रोनोसै जों बेबाव मोनसे दंबावो नै जायाखैनो खालिया नङा गाइसमोन बिदि फट' खेबना हरनांगौ आरो ना लोगोफोर मालिकनो अबेयावबा हरनाङा माने बेलेग बेलेग मालिकफोरनियाव जोंनिया हरनांगौ आरो ना माने दाना बारायो आरो ना बेसेबां जादों बेसेबां मादों सोरनावबा मालिकनाव फट' खेबनानै हरनाङा सोरनावबा हरनांगौ आरो ना लोगोफोर आयदै गंलायलांबायसै नै थार गोनांखाय गासै 7टा दं लोगोफोर फुख्रियाबाव ओइद बाला आंनिया नाथुर गैया आंनिया मास मोनसे जाबाय नाथुर गैया आरो ना लोगोफोर नाथुर होआसै दाबो बेखौ गासिबो खालि खालामजोबबासो नाथुर लाबोसिगोन दाउबो फैबाय थायो हनै नायलांजोबसै जों गासिबो लोगोफोर ना मा होनो ना फांखाबो होबावबायसो आरो ना नै फांखा रानिं खालामबाय आरो ना ओरैजाय फुरा राउन्ड फांखा होबाय दा कारेन्ट दंजोबो दैयाव गासिबो कारेन्ट चार्ज दंजोबनाय दा दैयाव लोगोफोर फांखा होबाथाय एसे बालायलाङो आं बाला दैया नाथुर
डाउन जाजोब्बाय एखमबा नावाबो नांना आरो लोगोफोर फांखायाव नांनानै एसे थाल लाना सालायनांगौ आरो ना खना खनायाव देखायबावनोसै नोंसोर आरोना लोगोफोर देखायबावनो र' नै बोखोनानै देखायबावनो नोंसोरनो खालि जादोंना जायाखै खालियानो जायाखै नै खालियानो जाया दा माबायावबाथाय ना मा होनो सारिथायावबाथाय खालि जाया बे गाबोन समावसो खालि जाहैगोन आरोना खालि जायानो थाबनो बिराद बुरजा सारोना ओइ खय केजि नाथुरा खय केजि सारनाय गासै दा नङालै दानाया खय केजि होनदां 79 100 थाङाखै ना ओमफ्राय बेलेग फुख्रिया 100 बारजोबबाय ना 100 70 60 केजि थांबाय खोमा ने बैसोरो माइनास जाजोब्बाय ओमफ्राय दा नाथुरा मिडिल हानगासिनो ना दिनैबो हानदों दाख्लैबो हानदों सानथाम रानिं जाबाय हानगासिनो आरोना सानथाम रानिं जाबाय हाननाया 10 दिनसो थाना हानबावगोन आरोना बेखौ खनथाम खनब्रैसिम हानो खनब्रै हामनानै आं गासिबो थांजोबो आरोना 40टा 35टा फैबाथाय डाइरेक्ट खालि खालामजोबो गासिबो नाथुरखौ लाना थांजोबो आरोना लोगोफोर ओमफ्राय 30टा 40टा फैबाथाय बनास दं 10,000 10,000 दाख्लै मोनखांबाय जों लोगोफोर जोंना मालिकआ हरदों आरोना गासिबो मोनजोबदों 8जन दं गासै 8जनल' मोनजोबदों गासिबो बनास 10,000 आरोना सेलारि आलदा लोगोफोर ना मा होनो भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आरोना मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट फेसबुकाव नायदोंबा आरो फेसबुकाव नायदोंबा फल' खालामना हो शेयार खालामना हो लोगोफोर ना मा होनो बेखौ नायबावनोसै नै लोगोफोर माबाल'सै नायखांबोजोब्बाय जों गासिबो आरोना 10टा सेकेन्डखौबो गंसे मोननैल'सै दा मोनसे बिलाइ बे मोनसे बै जोंनिया जोंनि फार्स्टनिया नायखांबाय ना नैबे मोनसेल'सै लोगोफोर बेखौ नायनानै भिडिअखौ बावनो फोजोबसै आरोना नायखांजोब्बाय जों अखा हासिगोनलायलै दिनै लोगोफोर मैयानिबादि उन्दुनो मोननाय नंलालायनाया दाना माबाखौनो लगायग्राखौनो मुथियाव होनानै दोनजोबनाया नायग्रोनोसै नै बोखोदो दे खालि ओरै साइडनिया खालि जाजोबो नो बिनिया आरोना बै साइडनिया बारा खालि जाया लोगोफोरना मा होनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम बार होनगासिनो आङो नोंथांमोना साबस्क्राइब खालामथारा आरो फेसबुकाव नायदोंबा ना नों लाइक खालाम जों नायखांबोजोब्बाय लोगोफोर ना नै जोबसिगोन दा गैला नायनानै फैजोब्बाय जों 10टा सेकेन्डखौ नायजोब्बाय आरोना लोगोफोर जोङो दिनै दे होमबा भिडिअखौ बावनो फोजोबनोसै लोगोफोर नै थांसै दिनै जोब्बाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर साबस्क्राइब खालामगोन खाना दोनबाय आसोला नै जोंना